सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा ब्रैथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथाय लोगोसेयैनो दखरानि सिङाव थानाय आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि द'थि गेवलां रंजालि फोरबो फालिथाय बे समावहाय जोङो सिगांनि जे खुंबोनाय नियम बायदियै सिगांनि खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो जोङो बेवहाय आवदां बाजारनि जे फोथार जों बेयाव खुंफुंदों आरो जोङो बेवहाय हाबाफारि बायदियै फुंनि समाव जोंनि आफादनि गोथार जे फिरफिला बेखौ उरायहोदों लोगोसेयैनो जोङो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय गुफुरनि गाब फिरफिला उरायहोदों सकतारा एमइ स्कुलनि सासे लोगो फोरोंगिरि मोनसे समनि जोंनि सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइनि आफादारि बिथां बिदिन्था बसुमतारी आरो हाबाफारि बायदियै मिरु एबसुनिनो लोगो थुनलाइ नेहाथारि मानिजाथाव डक्टर सिबिसन नार्जारी बिथाङाबो बाहागो लानानै गासै रायजो राजा बिथांमोननो हामलायथि बावदों आरो बेयावनो बाहागो लाबावदों क'क्राझार जिल्ला एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि कृपेश दैमारी बिथाङाबो फैनानै गासै रायजो राजाफोरनिसिम हामलायथि बावदों दा जोंबो दखरा आफाद हिसाबै सा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नैबे रंजाथाइ फोरबोनि थावनिनिफ्राय जों गासै बर' रायजो राजा लोगोसे बर'नि माहारियारि आफाद गेदेमा दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो दखरा आफादनिफ्राय जोङो गाहाम हामलायथि बावहरदों लोगोसेयैनो आरो बे गोदान बोसोराव जों बयबो बर' माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनाय जोंनि न'खराव अनलायनाय आरो जोंनि समाजाव जेबो जेंना जेंसि गैयाजासे जों गासै बर' माहारिनि गेजेरजों अनलायनानै जोङो थांनानै थानो हायो बे गोदान बोसोराव बयनिबो साननाय मिजिंफ्रा जाफुंसारो बेखौ गिबिथाराव आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जोङो बयबो मिथिगौ रंजालि बैसागुआ जों बर' माहारिनि गिदिरथार मोनसे रंजाथाइ फोरबो आरो बे जोंनि माहारिनि गिदिर मोनसे सम्पतिबो आरो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुआव जोङो गासै बर' माहारिया बोसोराव खेबसे ज' जानायनि जोङो मोनसे खाबुखौ जों बेनिफ्राय मोननो हायो मानो होनोबा जों जेखि दल संगठन जेखि धोरोम जेखि आफादाव थाया मानो जोङो बेवहाय माबा मोनसे बासिनाय गैयाजासे धोरोम बासिनाय गैयाजासे दल संगठन बासिनाय गैयाजासे जोङो बेयो बर' माहारिनि गेजेरथार मोनसे रंजाथाइ फोरबो हिसाबै जों बेखौ बयबो ज' खौसेयैनो जोङो रंजानायखौ जोङो मोननो हायो दा बेखौ लानानै जोंनि माहारि आरो जोङो खोब गोजोननाय मोनो जोङो आथिखालाव आरो बे बैसागुखौ जोङो मोनफ्रोमबो बर' गामिफोरनि अनगायैबो गुबुन रायजोआव थानाय गुबुन रायजोआव साख्रि मावहैनाय गुबुन रायजोआव हाबा मावहैनाय गासै बर' सुबुंफोरा गावनि मोनसे माहारिनि गाननाय जोमनाय दोरोङारि दामनाय देनायजों बेखौ मोजांथारै साबना हामनायै रंजानायखौ जोङो नुनो मोनदों बेयो जोंनि थाखाय खोब देरगाथावनाय बाथ्रा आरो बेखौ जोङो बोरै साबसिननिफ्राय साबसिन गोजोनथियारि खालामनो हायो सास्टेनेबल खालामनो हायो एबसुनि बिथोन बायदियै जों दखरा आफादाबो बेनि सायाव जोङो खामानि मावदों दालाइसा आफादफ्रा खामानि मावदों आरो बेबायदिनो जोङो बेनिफ्राय दिनै बे खुंफुंनाय मोनसे थावनिनिफ्राय जों बेखौनो खावलायहरगोन जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरनि नाजानायजों जोंनि बर' माहारिनि आफादनि दैदेनगिरिफोरनि नाजानायजों जोंनि जे दोरोङारि दामजु जे दामग्रा देग्रा खाम जथा सिफुं सेरजा गंगोना जों बेखौ मोनसे जि.आइ. टेग महराव जोङो मोनफुंनो हाबाय बेनि थाखायल' जों बेखौल' खावलायदों बेखौ जि.आइ. महरावल' मोनसे अफिसियेल महरावल' दोनालासै जोंनि गासै बर' माहारिया जेखि दल संगठननि दैदेनगिरियानो जाया मानो जेखि धोरोमनि मानसिफ्रानो जाया मानो जोंनि जे हारिनि मोनसे दोरोङारिनि दामजु हिसाबै जों बेखौ बयबो जों अफिसियेल महरावल' दोनालासिनो अफिसियेल जि.आइ. महरावल' दोनालासिनो जों बेखौ जोंनि आखाइ बर' माहारिनि आखाइ बर' गामि बर'नि न'खराव जोङो बेखौ मोनसे दामनायनि महर सोरजिनायनि महर गामियारिफ्रा बेखौ जे सोरजिनायनि खामानिखौ मावनांगोन आरो जोंनि माहारिया बेखौ बोरै जोङो
साबसिननिफ्राय हामसिनै जों खालामनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ थाबाय आरो जों बेखौल' दिनैनि गेजेराव जोङो खावलायहरदों साफ्रोमबो जोंनि बर' माहारि रायजो राजा आरो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खावलायहरदों बैसागुआ जोंनि मोनसे माहारिनि जे गेजेरथार जे मोनसे मेहेरगोनां मोनसे गाब गोनां रंजाथाइ फोरबो आरो बेखौहाय बिहा मोनसे आसार खान्थि दं बिहा माखासे नियम निथि दं आब्रुथि दं दा बेनि गेजेरजों जोङो फालिनानै जोङो बारहोहरो नाथाय जोंनि गोबांथार माखासे मानसिफोरखौबो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बेबायदिखौबो जोङो नुनो मोनो जे जोंनि कालसारजों गोरोबै जोंनि हारिमुजों गोरोबै जोंनि आसार खान्थिजों गोरोबै समाजजों गोरोबै माखासे एक्टिं खालामनानै माखासे नायथावथारै एक्टिं खालामनानै ससियेल मिडियायाव होनाय जों बेखौबो नुनो मोनो दा बेनि गेजेरजों जोङो हारिखौ जोङो जेबो मुलाम्फा खालामनो हाया दा बेफोरखौ नागारनायनि जे हाबाफारि जोङो नोजोर लानांगोन जोंनि हारि जोंनि लाइमोना नोजोर लानांगोन खारन दिनै जों बैसागु होनाय लोगो लोगो बियो बर'नि फोरबो हिसाबै गासै दुनियायाव बेखौ नायगासिनो दङ बेबायदि समाव जोंनि माखासे सुबुंफ्रा जुदि नायथावथारै एक्टिं आखल देखायनानै बेखौ ससियेल मिडियायाव होयोब्ला जोंनि हारि हिसाबै बियो बरनाम जागोन दा बिनि थाखायनो गासैबो आङो जोंनि माहारिनि सेंग्रा सिख्ला लाइमोन लोगोसे जोंनि हारिनि गासै गेदेमा बिथांमोनखौ आङो खावलायहरदों आर'ज गाबदों आङो बयनिसिमबो आपिल खालामदों जाहाथे जों बै नायथावथारै एक्टिभिटिस आखल एक्टिंफोरखौ खालामा बिनि थाखाय आङो दखरा आफादनि जानानै सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा जानानै आं गासैखौबो खावलायहरदों लोगोसे आङो बे समाव जे जोंनि खावलायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय आवदां ओनसोलनि गेदेमा सानसुमै मेलेमजिबि आरो जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनो हानाय जोंनि दखरा आफादनि बारग' दैदेनगिरि इउनिटनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो लोगोसे जोंनि समाज गुबुन दल संगठननि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो मान बावनो मोननानै दखरा आफादनिफ्राय बिथांमोननो गांफा गांफा आर'नाइ होनानै मान बावनो मोननानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों।